Delimitation को लानानै गोबां आफाद गौथुमफोरा दासान्दि गोख्रों हेंथा होगासिनो बेबायदिनो सनितपुर जिल्लानि सिङावबो डेलिमिटेशनखौ गोख्रों हेंथा होदों ट्राइबेल आफादफोरा दिनै सनितपुर जिल्लानि गहपुर हालामाव गासै ट्राइबेल माहारियारि आफादफोरा खौसे जानानै बिसायख'थि आय'गनि डेलिमिटेशनखौ गोख्रों हेंथा होनायखौ नुनो मोन्दों गोबां रायजोफोरनि बाहागो लानाय समाव डेलिमिटेशनजों गामि दानख'नाय आरो बोखारनायखौ लानानै गोख्रोङै खुद्रिसारदों दिनै डेलिमिटेशनखौ हेंथा होनानै हानजा सुननाय हाबाफारिनि गेजेरजों महकुमा बिबानगिरिफोरनो गोसोखां बिलाइखौ गथायदों बिथांमोना हानजा सुननायनि गेजेरजों मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिया जाहैबाय डिलिमिटेशन कमिसननि जे प्रप'जाल ड्राफ्ट प्रप'जाल 20 तारिखाव ओंखारदों बेयाव जों नायनानै नुबाय जोंनि गहपुरारि माने बर'फोर जि समस्ति पन्चायत समस्तियाव दङ बे गामिफोरखौ बासिखौ दानख'नानै बिहालि समस्तिनि माने शिड्युल कास्ट रिजार्भआव जोंखौ दैथायहरनो थाखाय प्रस्ताब होदों बे प्रस्ताबखौ बिरोधिता खालामनानै जोङो दिनैनि बे गहपुर हालामनि गासै ट्राइबेल मानसिफोर जेरै बर' मिसिं दिउरि आरो कार्बि गासैबो ज' जानानै जों प्रतिबाद खालामदों आरो जोंनि गोसोखां बिलाइखौ जोङो चिफ इलेक्शन कमिसन अफ इन्डियानो जोंनि लकेलनि जे साब डिभिजन अफिसार बिनि थ्रुयै जों होनाय जादों मेम'रेन्डामखौ सोरनो गथायनाय जागोन बे मेम'रेन्डामखौ गासै 13टा संगठना सिगनेचार खालामना जइन्ट मेम'रेन्डाम होदों बे जइन्ट मेम'रेन्डामाव गासै एबसुनिफ्राय लानानै बर' साहित्य सभा TMTK MMK आरो कार्बि स्टुडेन्ट इउनियन दिउरि स्टुडेन्ट इउनियन गासै बर' साहित्य सभा मिसिं साहित्य सभा गासिबो लोगो नांनानै बयबो जइन्ट सिगनेचार होदों दा बेया मोनसेल' जे जोंनि बे माने जारिमिनारि गहपुराव जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मिसिंफोरजों ज' जोङो रायजो जाबोदों जों माने राजनैतिक माने सिद्धान्त लाबोदों जोङो माने इलेक्सनाव जों रायलायो ट्राइबेल हिसाबै गसंथाना थानोब्ला जों मोनसे माने सिमानि गेजेराव थानांगोन बेखौनो माखासे मेगन गोसा सरकारनि माने MLA आरो माने अफिसार्सफ्रा जोंनि गामिखौ बासिख्ल' बैयाव फाथायहरनो नागिरदों जाय शिड्युल कास्ट रिजार्भ खालामखानाय बिहालियाव थाङोब्ला जोंनि बर'फ्रा मालाबाबो MLA जाखानो हानाय नङा आरो जोंनि बे खाथिनि साब डिभिजनखौ गारनानै जों बिश्वनाथ सारियालिनि साब डिभिजनाव जों दरखास्त हैनो गोनां जागोन बे सुबिदा आरो उसुबिदाखौ नायनानैनो रायजो राजाफोरा गावनो ओंखारबोदों जों इसेल' माने रायजोफोरखौ खावलायदोंमोन दा बेयाव जों माने 12-15 हाजारसो आरो बे जोंनि प्रथमसो दिस इज फार्स्ट टाइम जों माने बिगिनिंसो खालामदों 11 तारिखसिमहालागै जोङो जोंनि माने जि साजेसन आरो माने क्लेम्स बेखौ दिल्लीयाव थांनानै चिफ इलेक्शन कमिसननो जों गथायगोन बेनि उनाव चिफ इलेक्शन कमिसननिफ्राय मोनसे दल फैनानै गुवाहाटीयाव पाब्लिक हियारिं लागोन बे पाब्लिक हियारिंआव आरो जों बेनिफ्राय मोनसे दल थांनानै जोङो जोंनि साजेसनखौ होगोन जोंनि कमप्लेनखौ होगोन बेयावबो जुदि माने मानियाब्ला बिसिमहालागै जुदि फिथाइया मोजां थायोबा खिन्थु आन्दलना एसे जौगाथाय जानांसिगोन दिनैबो डेम'क्रेटिक बालाव बिराद पिसफुलि जादों सान्थि खालामदों खिन्थु जुदि नैबे माबाया जोंनि प्रप'जाला फार्स्ट ड्राफ्ट प्रप'जालाव जुदि चेन्ज जानानै सेकेन्ड टाइम प्रप'जालाव जुदि जोंनि डिमान्डआ जुदि रिफ्लेक्ट जायाबा खिन्थु माने एसे आलादा रोखोमनि जासिगोन आरो बेखौ जोङो दहायबो माने ज' थानायाव जों बेखौनो बुंदों रायजो राजाफोरनि सिगाङाव बे जोंनि जास्ट बिगिनिं दिनै माने डेम'क्रेटिक जोंनि समस्तिखौ बासायनायनि बर'फ्रा जयै मिसिंफोरजों जयै रायजो जानायनि जे सिद्धान्त बे सिद्धान्तनि संग्रामा दिनै बिगिनिं आरो दिनै जागायजेनबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।